सार दिनैनि बे हाबाफारिखौ जे खुंनाय जादों दा बे हाबाफारिखौ मानि थाखाय मा आयदाखौ लानानै खुंनाय जादों बेखौ फंनैसो फोरमायगोन नामा? दिनै सराइबिल जिहेतु गसाइगाव डिस्ट्रिक्टआव सराइबिलाव मोनसे जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि मोनसे अफिस अपेनिं खालामदों आरो बेजों लोगोसे दिनै मोनसे माने रायजो राजा मोनसे गौथुम जिरायदों बेवहाय दा दिनै जिहेतु दिनैनि बे जथुमा जाहैदों जिहेतु दिनै जे सावरायनाय जादों बे सावरायनाया जिहेतु फैगौ जे एकर्डखौ लानानै जे जों एसे रायजो राजाजों क्लियार जादों आरो जिहेतु बे एनडिपि प्रग्रेसिभआ जे गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों जे गोजौ लेभेलाव सावरायगासिनो दं माने दा बेखौ जिहेतु माखासे जे फेक्सन ग्रुपआ जे बुंबाय थादों जोंनि सिगाङाव बुंबाय थादों जिहेतु माने रन्जन माबा धीरेन बर'जोंसो जागोन धीरेन बर'जोंसो जागोन गबिन्दजों जाया दिनै बेबायदि मोनसे खोथा बुंबाय थादों खिन्थु नाथाय बे सम्पन्न बाय पलिटिक्स दं खिन्थु बाय षड़यन्त्र खालामनानै बेवहाय जिहेतु एक्सपेल खालामनायजों बोरै इसु जागोन बर'लेण्डआ आरो 3 मासनि गेजेराव बोरै इसु जागोन दिनै जों बयबो जों बेखौ मिथिगौ बा मिथिगोन साननो गोनां मानसिफ्रा इन्टेलेक्सुयेल मानसिफ्रा दिनै बयबो जों बेखौ मिथिगोन खिन्थु नाथाय दिनै पाब्लिक लेभेलाव माने जों बेखौनो क्लियार खालामदों जिहेतु दिनैनि बे सुबुं गौमानि गेजेरजों पाब्लिक लेभेलाव अलरेडि मोनसे थार्ड एकर्डखौ लानानै मोनसे एवारनेस मोनसे प्रग्राम लादों जिहेतु एक्सपेल ग्रुपआ बिथांमोनजों माने बिपिएफनि दोलोनि सुबुंबो दङ माने बिथांमोननिबो सोद्रोमा थायो खिन्थु नाथाय बेवहाय थार्ड एकर्ड जे मोनसे एवारनेस प्रग्रामा बेवहाय कमप्लिटलि पलिटिक्स बेहाय जिहेतु धीरेन बर'जों जों मिथिगौ मोनसे रिकगनाइज नङै मोनसे गाव मोनसे एक्सपेल खालामजानाय दानानै लानाय मोनसे आफाद दिनै गभर्नमेन्टआ बेसेबां रेसपन्स होदों होआखै बेखौ जों कमप्लिटलि जों मिथिगौ दिनै गभर्नमेन्टनि लेभेलाव बिथाङा रेसपन्स गैया दिनै बेखौ एक्सपेल होननानै मिथिगौ गाव हाजार माने सोरबा XYZ माने पलिटिक्सनि जे मानसिफ्रा जे बिथांमोनखौ जुदि लानानै माबा साबसाइड खालामनानै मोनसे लाबोनो सानदों बा बिखौना लाबोनो नागिरदों खिन्थु गभर्नमेन्ट अफ इन्डिया बेखौ मानिया जिहेतु जे एनडिपि प्रग्रेसिभ जे गबिन्द बसुमतारीजों जे सावरायदों जे बिथांजोंनो सुक्तिया जागोन आं बेखिनिखौनो बुंबाय। सार बेबायदिबा जे दा जे बुंबाय थादों जे धीरेन बर' बिथाङा जे 3थि बर' एकर्डआ हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव जानो फैगासिनो दं बेखौ लानानै जे पाब्लिकआव बिथांमोना जे एवारनेस प्रग्राम लाबाय थानाया अब्ला बिनि सायावनो सारा मा बुंनो नागिरो? हाग्रामायाथ' सिसफायारनि मानसि नङा दा गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों माने सिसफायार खालामाखै एनडिपि प्रग्रेसिभआसो खालामदों दा बेवहाय माने गोनो गोथो जानांगौ नैबे रायजो राजाफ्रा खिन्थु दरखार गैया आरो जे जों गभर्नमेन्ट अफ माने टप लेभेलाव गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों जे सावरायदों जे जों प्रेक्टिकेलि जों जे गभर्नमेन्टजों सावरायदों जों मिथिगौ जे हाग्रामाया सासे पलिटिशियान सासे बिथाङा काउन्सिलनि सासे चिफ बिथाङा सासे बिथांजों दिनै इन्डियान गभर्नमेन्टआ सावरायाखै बिथांजों माने एकर्ड जाया बा जानाय नङा आं बेखिनिखौ बुङो। जे बिथांनि दैदेननायाव जे धीरेन बर'आ एकर्डखौ लाबोसिगोन 3थि एकर्ड बे बुंबाय थानायनि सायावहाय सारा होनबा टटेलि मा बुंनो सानो? बे इनफिजिबल बे नंखाय आरो जिहेतु बे नंखाय इनफिजिबल खिन्थु कारना जाहैबाय माने बै माखासे षड़यन्त्र दं बोरैबा माने गबिन्द बसुमतारी जे एनडिपि प्रग्रेसिभजों जे सावरायबाय थानायखौ बा रायजो राजानि गेजेराव रायजो राजायाथ' दिनै बिथांमोनजों गैया दा बेनिखायनो रायजो राजाफोरखौ दिनै मोनसे ओरैबायदि मोनसे खालामनो सानदों जे माने धीरेनजोंसो जागोन गबिन्दजों जाया होननानै मोनसे प्रपागान्डा खालामनानै पाब्लिकखौ माने गैया खालामनानै मोनसे गावसोरजों माने पाब्लिकखौ सापर्टखौ लुबैनाय मोनसे षड़यन्त्र दं राजनितिक षड़यन्त्र बेखौ राजनितिक षड़यन्त्र होननानै बुङो दा बेखिनिखौ खालामबाय थादों।